फाइनालि जोङो बेबिखौ लानानै न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर। बिराद खुसि आङो बेबिखौ न'आव लाबोनो मोननानै। ओमफ्रायो नै दा एसे लाल साहा लोंना लानोसै हासबेन्डजों आंजों। इनि नोंना साया? दे लों, आं दा लोंगोन। गोलैगोन इयाव दोननाङा, इयावनो दोनथ'। ओमफ्राय मा होनो खुसि आरोना बेबिखौ न'आव लाबोनो मोननायनि थाखाय। ओमफ्राय आरो मा होनो जेबो उसुबिदा गैयिखाय माने जोंखौ एगारहरबाय आरोना थाबनो। ओमफ्राय इसोरनि अननायाव बेबियाबो जेबो उसुबिदा गैया। ओमफ्राय आंहासो एसे दुरबला दङ आरोना, जिहेतु आंहा हेमग्लबिनफोराबो खमखामोन नालाय। ओमफ्राय आरो सिजारिं जाबावबायसो। ओमफ्राय बिदिनो दुरबल मोननाया खाराखै। ओमफ्राय रायलायनोलाय हायो, एकदम खुगाया सलिबाय थायो। ओमफ्राय खिन्थु सियारनिफ्राय नै दा सिखारनायाव हासबेन्ड नङाबा हानाय नङा आरोना आङो। ओमफ्राय आरो बिसिनायाव उन्दुनोबाबो हासबेन्डआ हमना लांनानैसो फुथुनो गोनां जायो आरोना, माने नङाबा हारसिं हास्लाबा आरोना, सानाय मोनो सिलानिखौ। बेलेगफोरनिया माबायदि एक्सपिरियेन्स जायोखौथ' आं मिथिला। ओमफ्राय आं माने बिराद खस्थ' मोनदों आरोना। फार्स्ट थाबायखालिथ' आं माने फार्स्ट जुनदिना सानथामाव थाबायनो होदोंमोन ना आंखौ, इदिनाथ' आं माने हांखोनो मोनबाङा मोनलायदोंमोन आरोना। लासै बिदिनो थाबायहोबाय हासबेन्डआ, थाबायाबाबोथ' जायाना। थाबायाबा एगारहरा। थाबायनांगोन नोङो होननानै थाबायनो होबाय आरोना। ओमफ्राय हायाबाबो न'आव जे फैथारनांगोन ना बेबिखौ लानानै आंबो जुजिथारबाय आरोना। हांखोनो मोनबाङा मोनलायदोंमोन आङो। फार्स्ट सानथाम बिसिनायाव थानानै सानथामनि उनावसो सिखारदों। एकदम गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनलायदों आरोना आङो निजेखौनो। ओमफ्राय बेफोर जेबो नंला। बेबिनि मोखाङाव नायबाथाय माने बेफोर खस्थ'आ एख' नङा इदिबो सानफिनो आरोना। ओमफ्राय दा मोजां न'आवबो मोनफैबाय। दा माथ्र' आंना दुरबला खाराखै। ओमफ्राय हारसिं बांद्राय बिदि थाबायनो मानो हानाय जायाखै आरोना। हासबेन्डआ एसे खस्थ' मोनसिगोन आरोना, हारसिं बाहेरावबो थांनो हाया। ओमफ्राय सियारनिफ्रायबो हारसिं फटकनो उन्थिनो हाया आरोना। माबार मोजां जाबा हामसिगौ सानगासिनो आङो। माने सानायानो खारा, ओमफ्राय ओरैबायदि साखायो। ओमफ्राय आरो मोनसे खोथा, गोबाङानो कमेन्टआव सोंहरगासिनोमोन आरोना। हासबेन्डआथ' भिडिअफोर होगासिनो, नोंथांमोना नुगासिनोआनो खोमा। फेसबुकआवबो इउटुबावबो सोंहरगासिनो, बेबिया गार्ल ना बय, माने हिन्जावसा जाखो ना हौवासा जाखो होनना सोंहरगासिनो आरोना बयबो। ओमफ्रायो गोबाङानो आंखौ प्रेगनेन्ट टाइमाव होनहरखादोंमोन, सोरबा हौवासा जागोन आब' नोङो इमान हामदों बिदि होनना होनदोंमोन आरोना। ओमफ्राय सोरबा होनदोंमोन हिन्जावसाखौनो मोनथारगोन आब' नोङो होनना होनदोंमोन आरोना। ओमफ्राय जोंहाथ' हौवासा हिन्जावसाजों जेबो माबा गैया आरोना, जेन'बा जोंनो हेल्दि बेबिल'सो नांगौमोन नालाय, हिन्जावसायानो जा हौवासायानो जा। ओमफ्राय दा जोङो इसोरनि अननायाव गासिबो थिग थागैनो जाजोब्बाय। ओमफ्राय बेबियाबो हेल्दि। ओमफ्राय खिन्थु सोरनिबा टेस्ट खालामनाया भुल जाबाय आरोना। हिन्जावसा मोनगोन होनदोंमोन, सोरबा हौवासा मोनगोन होनदोंमोनथ'। ओमफ्राय जोङो दायो बेबि बय मोनबाय जोङो, हौवासा। ओमफ्राय खुसिना सानैबो? खुसि। बेबि बय मोनबाय जोङो लोगोफोर। गार्ल ना बय होनना सोंहरगासिनोमोन नालाय, ओंखायनो आङो बे भिडिअजों खोन्थानाय जाबाय आरोना नोंथांमोननो। जोङो बेबि बय मोनदों, हौवासा मोनबाय आरोना। अन्थाव बाथावथार आंना फिसाया, बांद्राय माने खस्थ' होआ आरोना। बिमाखौ खस्थ' दङ होनना मिथिखानानैसो ना मानानैसोथाय, गथ' मानसिजोंथ' इसोर थायो नङा होमबा। ओंखायनो माने बांद्राय खस्थ' होआखै होननांगोन। खस्थ' होआखैनो, मेडिकेलावल' अलप मोनजायैनि। मेडिकेलाव माने एसे गाबदों आरोना, एसे माने गाबदोंआनो मेडिकेलाव। साननैसो थादो, गाबदोआनो। ओमफ्राय बिदिनो आंबो फिडिं खालामनो हायाखैमोन नालाय। ओमफ्राय दा नै न'आव लाबोनानै जेबो डिस्टार्ब गैया, हरावबो आरामनो उन्दुयो। ओमफ्राय खिन्थु खिनानै लाबा हासुनानै लाबा एक सेकेन्डबो थाया इयो, एकदम गाबखाबाय आरोना, जोब्राबबाय थायो। बिदि माने लेथ्रायाव थानो नागिरा, गिसिफोराव थानो नागिरा आरोना। हासुनानै लाबा खिनानै लाबा जोब्राबबाय थायो, थाब बोखाङाबा गाबो।
ओमफ्राय बाखि ओरैनो जेबो प्रब्लेम गैया आरोना इदि गाबलाबायबाय थाया मोनजाबानो जायो दलद थाखायो मोनजाबानो दलर थाबाय आरोना खिनानै लादोबा हासुनानै लादोबा रैखा गैखाला आरोना एकदमबारे खेलें खेसें खालामबाय थायो ना बाबा सना जिउ उन्दुना दङ उन्दुगासिनो दाबो आरामनो जाखांनानै ओमफ्राय बे उन्दुनायावनो जोङो साहा एसे लोंना लानो होननानै हासबेन्डआ फुदुंबाय आरोना नै लाल साहा फैद' लोंसै बिनो फेन होनायजों गुसु जाजोब्बाय सायानो गुसुखौनो लों आंहाथ' गुसुखौनो लोंखानांगौ एसे नोंहासो नै लोंगोन दे आरो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानो होनबा गोबां आगैमोन आब'मोन आदामोन फंबाय बिनानावमोन बयबो आंखौ माने बोर हरदों मोजाङैनो हामगोन आब' गिनाङा सिन्था खालामनाङा होनना ओरैबायदि माने आंखौ गोहो हरदों आरोना कमेन्टनि गेजेरजोंनो बेफोर कमेन्टखौ आंनो हासबेन्डआ फराय खोन्थादों ओमफ्राय आंबो हानाय बायदि मोनबाथाय एसे मान दसे मबाइल दांनानै नायदों नुदों आरोना कमेन्टफोरखौ ओमफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांमोन बयनिसिमबो आंखौ इमान अननाय आरो सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि इमान माने गिनाय गोसो ओमफ्राय एकदम माने थप जाबाय दंमोन ना आङो इफोरखौ माने गोबां आगैमोनानो आंखौ माने बेबायदि बुंहरनानै माने सान्ति मोनहोदों आरोना गोसोखौ गोजोननाय मोनहोदों गिया दे आङो गिनानै नाङा बिदि साननाय माने गोसोआव दसे समनि थाखायबाबो फैदों आरोना माने आब' आंबो सिजारिं जाखांनायसो गिनाङा नोङो मास मोनसे जाबानो मोजां मोनगोन बिदि होनहरदो सोरबा होनदो आब' नों 15 दिनसो थाबानो सिजारिं जाखांनानै 15 दिनसो थाबानो नों मोजां मोनगोन आब' बिदि होनहरदो नङाबाथ' आं सिगाङाव ओरैबायदि गिखादोंमोन ना लोगोफोर थांखालिथ' बिखायानो थप आंनिया आरो टिमफोराबो मोजां ना डाक्टरनि टिमफोरा बिराद मोजां आं जि मेडिकेलाव एडमिट जादोंमोन डाक्टर नार्स गासिबो टिमानो माने मोजांमोन आरोना ओरैबायदि केयार खालामदों आरो मा होनो नार्स आगै सासे लोगो मोनदोंमोन आंनि साबसक्राइबार बिराद मोजां आंजों सिनायथि लादों रायलायदों ओमफ्राय आं इखौ बुंबाय थादों आरोना बारे आगै एसे बिब'खौ ताल लादो होननानै एकदमबारे अपारेसन खालामफुहांनायावबो होनदों आङो आगै बिब'खौ एसे ताल लादो होननानै सिन्था खालामनाङा आब' नोङो जों दङ बिदि होननानै गथ'आ ओरैबायदि माने मोजां रेसपन्स होदों आरोना नायदोंबाथाय थेंक इउ स' माच आगै आंखौ इमान सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय मा होनबावनो आङो बुहुत लोगो मोनदो साबसक्राइबारफोर बुहुत साबसक्राइबार लोगो मोनदो ओमफ्राय बिदिनो सोरबाथ' नोंसोर नेना थाहैनायाव अटियावबो नेना थाहैलायदो ना आंखौ लाबोआगौ मानि खबर लाफैबाय थादो आरो जानाय जायि जानो हादोंना हायाखै थाबायनो हादोंना हायाखै खबर लाफैबाय थादो इमान अनग्रा दङ आङो माने आसरित मोनदों आरोना मेडिकेलाव थांनानैबो बुहुत माने सिनाय मोनै असिनाखि मानसि माने मा होनो सिनाखि लाफैदों अनदो आंखौ बिराद गोजोननाय मोनदों आरोना आङो फारसेथिंजा बुंनो थाङोब्ला आंनि मेडिकेलनि एक्सपिरियेन्सा मोजांमोनबो होननानै बुंनांसिगोन आरोना मानो होनबा फार्स्टआवल' आं बिराद गिदोंमोन नालाय ओरैनोथ' सहस नङा बेबि जन्म होनाया नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना जायफोर बिमा जाफेरखाबाय बिथांमोना मिथिखागो सहस नङा सासे बेबिखौ बे दुनियाव लाबोनाया ओमफ्राय खिन्थु जों बिमाफोरनि गोसोआ माने बेबिनि मोखांखौ नायनानैनो माने बेफोर खस्थ'खौ जेबो नङा होननानै सानना लायो आरोना खिन्थु खस्थ'आ दङ लोगोफोर खस्थ'आ दङ दासिमबो आङो मोजाङै थाबायनो हायाखै हारसिं बाहेरायाव थांनो हाया हमनानैसो लांनांगौ आरोना थेवबो जेबो नंला बाबा सनानि थाखाय आं गासिबो सहायजोबगोन ना आबा बुहुद अन्थाव बिराद माने अनसुलाफोर लोगो मोनदों आरोना आङो मेडिकेलाव जि खबर लाफैबाय थादों आंखौ नोंनि सिगाङावबो ना बाहेरायाव ओंखारलांबानो जाग्रा लायनो ओंखारलांबाबो हासबेन्डनावबो सोंबाय थादोंनो आब'आ मोजाङै दंना बिदि होननानै इमान अननाय होदो आंखौ इमान बेफोरबायदि आंखौ सिनाय मोननाय आंखौ अनसायग्रा लोगो मोनगोन होनना सानाखैमोन आरोना आङो मेडिकेलाव ओमफ्राय दा साहा लोंना लाग्रोनोसै फैदो लोंफैदो गुसु जाजोब्बाय जोंसो मोजाङै रायज्लायनो हायासै खोमा नोंखौ सामलायनायावनो मानायावनो मोजाङै रायज्लायस्लाबनो हायासै बायदि मोनदों आंबो जि दुरबल जाखाजोब्बायबा रायलायनायाबो फावजोंसो रायलायलायनाय जाबायबा आङो दस्रा रायलायबानो उदैयाव नांहैखायो
न' मोनफैनानै सान्ति